Hello everyone, welcome back to my channel. नै नोंथांमोननि सिगाङाव जों दिनै नारजि खफ'जों आरो नाजों माबायदि संनानै जायो जोङो न'आवहाय बेखौ लाबोबाय। स' नायबाय थादो लोगोफोर। नै जोङो लाबाय बेयावहाय नारजि बिलाइ गोरान ओमफ्राय फाथो बिलाइखौ फोराननानै नारजि खालामोना नैबे ओमफ्राय बेयाव लाबाय जोङो नै सामब्राम गोजा दरसे ओमफ्राय नै बेयाव लाबाय ग्रीन चिली सामब्राम गुफुरजों हाइजें बे मोननैखौ जों दा मिक्स खालामनानै देना लागोन ओमफ्राय लोगोआव जोंना दङ नै ना दा जोङो नाजों माबायदि संगोन बेखौ नायबाय था नै भिडिअखौहाय होमबा नुनो मोनगोन। नै दा जों बेयावहाय बानलुजों सामब्राम गुफुरखौ देनानै लानोसै बेथ' कमनानो जों बेयावहाय खुनु मस्ला मस्लि बेफोरबायदि जेबो होआ आरो सिम्पल एकदम नर्मेल नायदो जाबाय नै जोंना बानलुआ ओमफ्राय दा जोङो नायावहाय संख्रि होनानै लानोसै संख्रि आरो हालदै होनानै जों बेखौ मिक्स खालामनानै लानोसै हालदै होबाय बेखौ दा जोङो मिक्स खालामनानै लानोसै ओमफ्राय दा जों सारायखौ बहायनानै लाबाय बेथ' कमनानोसै सारायखौथ' बहायखानांगौ माबा मोनसे संनोबा ओमफ्राय दा जों नै थावखौ होनोसै नाखौ एवदबनानै लागोन जोङो नै दा जोङो नाखौ एवनोसै एवदबनानै लानोसै सानैल' नालाय जोङो नाखौ बुरजा जानो हाया ओंखायनो नायदो नाया जोंना नै नाया स्र' जि मोजां जाबाय बारा थाव होनानै लाब गैया सब्रिल' नायावहाय ओंखायनो जों बारा थाव होआखै बे थाव एसेजोंनो जोङो जि मोजाङै एवगोन जोङो बेखौ एवदबगोन बांद्राय ओंख्रिफ्राव होनायखौ बांद्राय बुरजा एवनोबो नाङा नालाय बांद्राय एवफ्रामथारबाथाय थावा ओंखायनो एसे एवदबगोन नै जों नाखौ बांद्राय एवला दा जों बेखौ नाखौ एवनानै दसे बोखांथ'नोसै प्लेटआवहाय नै प्लेटआवहाय बोखांथ'बाय दा जों बेयावहाय सामब्राम गोजाखौ होनोसै आरो सामब्राम गोजाखौ होनोसै जों दा बेवहाय नै एसे मोजां एवना लागोन जोङो बेवहाय एसे जोङो बानलु देनायखौ होनोसै एसे होगोन खावसेखौ जों दा होनो दोनबाय एसे होग्रोबानै दा जों एवनोसै बेखौहाय ओमफ्राय दा जों नै बेयावहाय संख्रि होखानोसै एसे बुरजा होगोन जों एसे बिदैसो जागोन नालाय जों बेयावहाय हालदै होला मानोना नारजि खफ'आव जों होखागोन ना अलरेडि कालारा बेलेग जाखागोन ओंखायनो जों बेयाव हालदै होला नायदो ओमफ्राय दा जों एसे मोदोमजासे एवना लाबाय नालाय दा जों बेयावहाय नाखौ होफिननोसै आरो नायदो नाखौ होफिननानै दा एसे एवनोसै जोङो होफिनबाय नै जाय जाफेराखै रेसिपिखौ ट्राइ खालामदो नै जों नाखौ होफिनबाय दा जों बेयावहाय बांद्राय एवला बेयावहाय जोङो दै होनोसै दा जों बेयावहाय दैखौ होनोसै दैखौ एसे बुरजा होगोन जोङो मानोना गोदौनांगौ जायो नालाय नायाबो मोजाङै मोननांगौ जायो ओंखायनो नै बेखौहाय जोङो गोदौ होनोसै बेखौ खोबनानै जों दा गोदौ होनोसै ओमफ्राय दै दा बिथिं ओंख्रिया गोदौगौमायनाय बिथिंजाय नारजिखौ एसे माने जोङो गुदुं खालामनानै गेस्रेम खालामनानै लानोसै बेयाव स' दै बहायबाय ओमफ्राय बेयाव जोङो जिखुनु मोनसे स्टिलनि दाखिनि होनानै लाबाय ओमफ्राय बेयाव जों दा नैबे नारजिखौ होनोसै दैया गुदुंनानै बे दैनि खफ'जोंहाय बेयो होमबाना माने गेस्रेम जासिगोन आरो दाथ' बेखौ जों सिग्रोनो हाया नालाय बेयो गेस्रेम जासिगोन आरो नायबाय थादो जों दा बेखौहाय एसे दा देखायगोन नायबाय था ओमफ्राय नै दा जोंना दैया दुंबाय नालाय दैनि खफ'आ फैबायथ' बे बुस्थुआ नै दा जों बेखौ गुदुं जाबायना बेयो स्रिम जाबाय माने बेखौ जों दा सिफ्लेनो हासिगोन आरो पुरा मिक्स खालामनानै ओरै पुरा सिफ्लेजोबनोसै जों दा बेखौहाय नायदो एसे थाबावथों ओमफ्राय बेखौ सिफ्लेजोबनानै नायनोसै नै जोंना नाया दैया गोदौगासिनो दंना दा जों बेयावहाय मा होनोसै नायदो नारजिखौ होनोसै जों दा बेयावहाय नायदो जों नारजिखौ गुरा खालामनानै लानानै नै एसे बांद्राय होआ बारा होबा गोखा जागोन माने जानो हाया जायो ओंखायनो जोङो खफ'सो होगोन नालाय बेयावहाय ओमफ्राय दा नै बेखौ होबाय दा जों बेखौ एरनोसै नै नायदो हारसिंनो कालार जाखाबायना होनोसै दा नायदो जों बेयावहाय बानलु गुन्दै होबाय नायदो ओंख्रिखौ नायदो माबायदि जोंना बे बानलु गुन्दैया मस्ट माने फेभरेटखा थाखायो नालाय ओंखायनो जों होबाय कालार ओंखारखाबाय नै दा जों बेखौहाय थिगसे गोदौ होगोन खमावबो गेस फिसा होनानै 10 मिनिटसो जों बेखौहाय संगोन आरो जाहाथे नायावबो नानि रसाबो ओंखारजोबनाय बायदि दा जों खोबहाबनोसै नायबाय था खोब्बाय जोङो मा बोखारना नायबाय नै जोङो मा हालोद जाना दं नै जोंना ओंख्रिया जि गोदौगासिनो जि मोजां बापरे मोदोमनायखौ मा नायबावनो आरो नारजि खफ'नानै
जाबाय कार्बि आंलं स्टाइल ओंख्रि नायदो गोदौ होबावगोन जों दा बेखौहाय माबायदि आथा आथा जालायलायदों खमावबो मोजां गोदौ होनानै मोजाङै टेस्टि खालामनांगौ आरो नाय माबायदि गोदौदों नाया बे ओंख्रिया नै दा जोङो दसेनि उनाव 5 मिनिटनि उनाव खेबसे नायबावनोसै मा जानानै दङ जों गेसखौ फिसा खालामनानैसो माबाखादों नालाय नायदो नै ओरैबायदि टेस्टि जाबाय नायदो नानि टेस्टखौबो नाखौ नायबानो टेस्टि जानो नुखाबायना नायदो बेजों लोगोसे जुदि आलु फ्राय थायो वाव जादो आरो नायजों दा मोनगासिनो ओमफ्राय दा नै नोङो लास्टआव नायबावनोसै बांद्राय रानहोला जोङो बेखौहाय बांद्राय राननानै जाया एसे बिदि खालाम दोननानैसो जाखायो जायजों जाफेराखै ट्राइ खालामदो बिराद टेस्टि नायदो मोदोमबायबो वाव जोंना दा जाबाय आरो नारजि खफ'जों ना मोनबाय बियो मोजां संबाय जोङो ओमफ्राय नै लास्टआवहाय जोङो दुन्दिया एसे गारना होनोसै बेयाव आरो टेस्टि जानाय बायदि नायदो बेवहाय खुनु मस्ला मस्लि होनांगौनि खुनु खोथा गैया आरो जों बेयाव हाइजें होदों बानलु होदों नुखादोंनो नोंसोरथ' मा होदों लास्टआवहाय जों दुन्दिया एसे गारना होबाय दा जोंना थुब जाबाय नारजि खफ'आ जोंना रेडि नै जोंना दा लान्चआ रेडि जाबाय नैबेनो जोंना नैबेनो नारजिजों नाया नायदो मासि मोजां नुबाय ओमफ्राय लोगोसे नैबिथिंजाय दङ जोंना भेन्डि फ्रायनि जायगायाव आलु फ्राय बा साबसिन जायो आरो मानोना नारजिया एसे गोखा जायो नालाय बेयाव गोदै जायो ओमफ्राय जेबो नंला दाबो टेस्टियानो स' थेंक इउ स' माच लोगोफोर फर वाचिं मी थाबैनो आं गोदान भिडिअ लानानै फैगोन स' दा दोनथ'बाय बाय बाय